फरायनो बादोंमोन नामा? बिदिबा माला लेखा फरायनांगौ? बांद्राय गोबाव उन्दुबाय थाबा बादुलि जायो। सिखारदो ओमफ्राय दादिनि दखानाव मा मोनो बिस्कुट नङाबा माबा लायना फैदो थां। फुङाव सिखारनानै थाब लेखा फरायनांगौथ' आगै। फुङाव एकदम फ्रेश गोसोआव थायोना? माथो आं नोंनो साहा गरम फुदुंसै। आङो आलु बाथोनसो बानायबाय आगै। नंगौना आगै? दे बेजों जासाबदो आगै। र' मालाबा बेदर लायनानै जाफैनोसै सानजों। फवासे नङाबा आधा फवा। बेदर मोनजायैयाबो जि गोबाव जाखाबायना, आइ थांनायनिफ्रायनो गैया। नंगौना आगै? दे नों सिन्था जानाङा, नैबे नोंबो थासान्दियाव आं दंना आगै। जोंहा मालाबा गोथाव जागोन बायनानै। आं आगै मा जाखो? आंथ' आगै थांनांगोनथ' दिनै, मैयाबो थांनाय जायासैना। दे जागोन, जासिगोन खोमालै। आगै दिनै नोंनि स्कुलनि फिसखौबो हैनोसै आङो दे। ओमफ्राय दिनै पकरिबो फानहैनांगोन ना, नों थांगोन दा आंजों? दे होमबालाय आं आथिं आखाइ सुनोसै दे। दिनैबा फैगोना फैयाथाय बियो, दा नायनांगोन र', फैनोबो हानाय ना। आदा साहाखौ लाबोबायमोन आं लोंथ'वाखै रोंगा, दा दसे उनाव लोंगोन आं। दे होमबा आदा। नै आबा, हा लोंखाबालाय माथो जायोमोन? दा लोंगोनलै आयै। दे होमबालाय। नै फेरेंगा, दा नोंदाया माला लोङो दा लाबोफिनबानो जाबाय सोंनानै। दे जागोन आयं, सिन्था जानाङा। ओमफ्राय थां हाथायाव अमा बेदर लायना फैनाय। दे थांनि आयं। आं जि अमा बेदर जानो लुगैदोंहाय। नंगौ नामा आयै? औ, नोमफायाबो जानो होनगासिनोमोन दाख्लैनिफ्रायनो। दिनै जानोसै आरो। दे। ओमफ्राय नोंहालाय अफिसाव थांला? आं दिनै थाङालै आयै, बादों। हाबाब हामानोसै। ओरैनो। नोंखौ लोगो मोनफिनगोन ना मोनफिनलाथाय? नोंबा फैफिनगोन ना फैफिनला? नोंजों जि बुरजा रायलायनांगौ दङमोन, नाथाय नोंसो फैगोन ना फैला? दिनैथ' आगैनि फिसखौ हैखाथारगोन आङो। खेबसेनो हैना स्रां खालामखानोसै। उनाव फैसाया बाहायजाफ्लांबायोबा जारला जागोन ना। आरो बे 50 थाखाया, बेखौथ' लाबाय थानोसै आङो। एबार जेरावखि थाङा लांफागोन आङो। लोगो मोनबानो होथारगोन आङो। एबार मारै बावो नायथारनि आंबो। 50 थाखा, एबार नोंखौ नोंनि मालिकनो हैथारगोन आङो। प्रमिसबो। मानसिखौ थाब लोगो मोनबा हामगौलै। मालायनि फैसाखौ लाबाय थानो बायोलै आङो। माबा गोसोआ सुखुवाना मालायनि फैसाखौ दोननो। आयौ, आंनोथ' सेन्देलबो नांगौमोन। फैसायानो थोहैनाय नङा नामाथाय? थोआबा उनाव बायजागोन दे, जेबो नंला। आगैनि फिसखौल' होनो हाबानो देरहाबाय। दिनै फैबा हामगौ। गाज्रि मोननाङा दे। नोंना रावबो गैयाना, बोरैबा मोनलाय मानसिखौ नुबानो। आंबा आइ दसे गैयाबानो जा बोरैबा मोनो। बेनाथ' रावबोआनो गैबावा। मेडाम,
बिब'। आच्छा। माने आङो फिस होनो फैदोंमोन। नोंसिनाथ' एसे गोबाव जाबाय फिस होनाया। फाइन होनांसिगोन। जागोन दे मेडाम। गासै जेसेबां होनांगौ दिनै लाखिदो। दे जागोन। आरो नेक्स्ट टाइम एसे थाबैनो होनो नाजाबानो जाबाय। दे जागोन मेडाम। एबारनिफ्राय आरो जेबो लेट खालामला। दे। गासै 630। आरिफा, माथो फैसाया मिलायहैबायलाय। बेखौनो सिन्थासो जाबायमोन आं, जाहैगोन ना जाहैया सानना। ओमफ्राय मेडाम, रोमैनि फरायनाय स्कुलाव मोजां ना? जोबोर मोजांथ' बिनि फरायनाया। माबाफोर लिरनो हरबाबो मोजाङैनो लिरनानै लाबोयो। गासिबो कुइसननि एन्सारफोरखौनो लिरना लाबोजोबो। नंगौना मेडाम? न'आव सोर फोरोङो रोमैखौलाय? आंनो फोरोङो मेडाम। जोबोर मोजां। थेंक इउ स' माच। वेलकाम। बाब आगै, नोंनि स्कुलनि फिसखौ होनो हानानैसो गोसोआ गोजोनलायबाय आङो। नङाबा माबा गोसोआवनो खें खें मोनबाय थायोमोन। दिनैसो माबा जोरहाबना थानाया ओंखारनाय बायदि मोनलायदों। एबार सोंलाबो नोंखौ जेबो बुंलाबो। एबारनिफ्राय मोजां फैनो हासिगोन नों स्कुलाव। नोंनि स्कुलखौथ' बन्द' खालामथारा आं मालाबाबो। नोंखौ जेरैखि जायाबाबो फोरोंथारगोन आङो। आइगिया मालाय मा जादों? आंथ' दङना, आं नायगोन आगैखौ। थुदो। आङो ना आगै, बिदिनो मैगं एसे एनै फोलाबायदोंमोन। एसे लाइ, लाफा, मुला आरो बिदिनो माबा माबि आरोना। एलाय रज'हांबायथ' आगै। बिदि मैगं एसे एनै न'आव गायना लाबा बायनो एसे खम जायोना आगै। आरो आंथ' मैद्रु जानो जि मोजां मोनखायो। बेखायनो माब्लाबाफोर ओंख्रि गैयाबा सिन्था गैला आरोना आगै। न'आवनो एसे एनै खालाबायनानै बुथुमलाबायनानै जानो हाबाय आरो। नुबाय आयै, बे जाबाय जोंनि फिसा मैगं बागान। आं जेबोथ' बावासै दा हजों थांनानै माबाफोर बावैबा जारला जागोन ना। मोजां नायना लांजोबखानांगोन। आगै थांसै। ओरैनो एसे लादोंमोन आङो। नों जानो नामा आगै दैसे? दे होमबालाय, जायाबालाय जायासै। थांसै ने आगै? जाबायबो ना आगै। दा फैगोन खोमा आगै, र' दसे नेथ'नोसै। हाबाब रानि। आनै, ओं। मैयालाय मा जाया? माथो मैया फैयाखैलाय? आनै मैया जोङो माने हाथायाव थांदोंमोन, ओमफ्राय एसे गोबाव जाबाय नालाय, ओमफ्राय फैयासै आङो। सानफ्रामबो फैग्राखाय आंलाय मानो फैयाखैसो नंदोंलाय। ओमफ्राय नै रानि, मैया सोरबा बाबुआ नोंखौ सोंफैदोंमोनहाय। सोरमोन आनै? सोरमोनथाय? जेबो खिन्थायाखै माथो। सोरमोन बेबा? बेखौनो सोंफैनायखाय खिन्थादों आरो आङो। दे। जानो आगै, मिथियाना सोरमोन बेबा। ओमफ्राय नै रानि, दा आंनोबो जुनानै दोनहाय, पकरिया 20 थाखासोनि। दे जागोन आनै। दे होमबालाय। सोर सोंफैया दिनै? आं
आंखौलाय सोर आरो मानो सोंलाबायनांगौ? आगै नों लांगोन ना जागोन? न'आवसो लांगोन दे होमबालाय। आगै नोंबो जानो नामा एसे? दे होमबालाय जोंहा गरम गरम एवबाय थानोसै ने? दिनैसो फैदों माथो। ओरैनो होबाथ' लानाय नङा खोमालै बे। मिथिखाबाय आं नोंखौ माबोरै लाहोनो हागोन। आदा 50 थाखा। दिनैबा हले मोनलांखागोन 50 थाखाखौ। आं लाबोखादों। मा? आंखौ 50 थाखासो नाम दोनखो नामा गोरलै बेलाय? बा दिनै मा लाबोदोंलै? अरे वाह, दाना होमबा आं मा जाबावगोन देनाय? दे होमबालाय। नोंथांनि 50 थाखाया बावबाय थायोना दिनै लाखाथारदो। आंनो माने 100नि पकरि नांगौ। हा 100नि? आंथ' 50नि आं जागोन 50 थाखाखौ लांगोन। बानायनांगोनसो होमबा। बिदिबा बे बाजिखौ लाफिनदो आरो दा गांसेयाव देरबावनोसै। जाबाय दाना? बानायनांगोनसो र'। नोंसिनि पकरिखौ जाबावनोसै नानि आं। नोंबो जानोबा फै। थांनाङा दे आगै थाङा होन। दे होमबालाय। आरो लाबोबावलाय। माला जाखांदो फैलाय। आरो मोनबावगोन ना? ओं आगै हैना फैलाय। थावनि बुस्थुखौनो इमान जायो। एफा बुरजा जाबाय हारसिंनो। गोथावथ'। ओं। बाजि होबावनांगौमोन नामा? ओं। र' आं फैसा बेगखौनो बावबोबायना। मेथाइयाबोथ' आं जाखांबायना। दानाबा मा खालामबावनो देनाय? आं फैसाखौ बावबोबायना। ओमफ्राय फैसानि बदल आं गुबुन माबा मोनसे होबा जाना जाया? उनाव होबानो जाबाय दे जेबो नङा। आं होमबाबो बायोना ओरैनो जानाय जासिगोन ना नङाबा? बेखायनोथ' उनाव होबानो जागोन दे जेबो नङा। आं बेखौ होलांसै होमबा। नांलायला दे उनाव होबानो जागोन होनखाबायना आङो। लाखिदो ना। आं मारै लाखिनो दोनो बेखौ? आं मेथाइ जाबायना दालाय। नङाबा आंना गोसोआ गाज्रि मोनबाय थागोन ना। नांगौबा आं मालाबा होफैफिनसै फैसाखौ। दिनै बेखौ लाखिथ'दो ना। नङाबा ओरैनो जागारनाय जागोन ना दिनै। उनाव होबानो जाथारोमोन। लाखियाबा आंना गोसोआ गाज्रि मोनबाय थागोन ना। दे होमबा आं थांथ'नोसै दे। माबायदि मानसि बेलाय? आं होनखाबाय उनाव होबाबो जायो। मा होलांखो आंनो बियो? गाज्रि मोनगोन होनबाय थानायखायसो लाखिदोंमोन आं लाखिनायालाय। नङाबा लाखिथारामोन माथो आङो। मा बुस्थुबा होलांखो?
बेनोथ' आगै